ओमफ्राय लोगोफोर बिब'सखौ हमजाबाय होननानै निउस होग्राया नैबेनो आरोना नैबे पेजआनो होग्रोदों नै दसे उनाव नायफिनबा नै बिदिसो देखायबाय आरोना र' नै बिदिसो मोननो हादों ओमफ्राय बे सिङाव हाबब्ला हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जागौ थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर ब'यसनि बागै जों दा ब'यसनि मोनसे निउस नुनो मोनगासिनो दंना लोगोफोर ओमफ्राय बे निउसआ नंगौना नङा बेसेबां सैथो जों बेखौथ' बुंना होनो हाला आरोना ओमफ्राय ब'यसखौहाय दा निउसआव बर' निउसआव फोसावनाय बायदिब्ला ब'यसखौहाय जम्मु काश्मीर पुलिसा हमबाय होननानै बुंदों आरोना निउसआवहाय ओमफ्राय बे खोथाया बेसेबां सैथो जों बेखौथ' बुंनो हाला बिथांखौ मानि थाखाय हमदों होननानै बुङोब्ला निउसआव फोरमायनाय बायदिब्ला दाख्लै जेनाखि जम्मुआव थांनानै बिथाङा भिडिअ बानायहैदोंना मोननै बेयाव नंखाय बाथ्रा बुंनायनि थाखाय बिथांखौ एरेस्ट खालामबाय होननानै जोंनि बर' निउसफ्राव फोसावनायखौ नुनो मोनदों आरोना ओमफ्राय फार्स्टआव अबे निउसआ होग्रामोन होनबा बे ब'यसखौ हमजाबाय होननानै होग्रोनाय माबाया जाहैबाय पेजनि नामा जाहैबाय अबसारभेस निउस होननानै मोनसे फेसबुक पेज दं दै बे होग्रोदोंमोन ओमफ्राय आं दासो नायनायाव बे पेजखौ नुदोंमोन आरोना बे पेजखौ नुदोंमोन ओमफ्राय आं दसे उनाव नायफिनबाय बे पेजखौ दानखो ना माखो नुफिनासैना आरोना उनाव ओमफ्राय नोंथांमोनाबो जानाखि निउसआव होदों बेयाव नुदों जानो हागौ अबसारभेस निउस होनाय मोनसे माबा नुफादों जानो हागौ पेजनि नाम ओमफ्राय आं दा मोनसे स्क्रिनशट लाखिदों आरोना बै निउसआ होग्रोदोंमोन मोनसे फेसबुक पेजआ बे होग्रोदोंमोन बेनि उनावहाय जोंनि बर' निउसआ दिनै होदों आरोना मैयानो होदों आरोना सानसे जाबाय वान दे जाबाय ओमफ्राय जोंनि बर' निउसआ दिनै होदों आरोना ब'यसखौ हमजाबाय होननानै ओमफ्राय बे खोथाया बेसेबां सैथो बेखौथ' जों बुंना होनो हानाय नंला आरोना नोंथांमोना ब'यसनि गामि खाथि खालानि दंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबा जाबाय नंमारगौना नंमारा बेखौनो आं नैबे जोंनि बर' निउसआव नुनायखाय आं नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ एसे शेयार खालामहरसै होननानै लाना फैनाय जादों ओमफ्राय अबे फेसबुक पेजआ होग्रोआमोन होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननो बे फेसबुक पेजनि नामखौ मबाइलाव आं स्क्रिनशट लाखिनाय दं बेखौ नोंथांमोननो होगासिनो दं नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर ब'यसखौ हमजाबाय होननानै निउस होग्राया नैबेनो आरोना नैबे पेजआनो होग्रोदों नै नोंथांमोना लिरनायखौ नुखाबाय ओमफ्राय बेनि उनावहाय मैयानो हगारदों नै सानसे जाबाय वान दे लिरखाबाय नै वान दे लिरनाय नुखादों नोंथांमोना नैबाव ओमफ्राय बेनि उनावहाय जोंनि बर' निउसआबो दिनै होदों आरोना ब'यसखौ हमबाय जम्मु काश्मीर पुलिसा होननानै होदों नंखाय बाथ्रा बुंनायनि थाखाय हमबाय होननानै बुंदों आरोना ओमफ्राय आं बे पेजखौ एसे सिगां बर' निउसआव नुनाय लोगो लोगो नैबे नामखौ नुनायखाय आं सार्च खालामना नायनानै बेखौ मोननो हादोंमोन आरोना ओमफ्राय दसे उनाव नायफिनबाय आङो दसे उनाव नायफिनबा नै बिदिसो देखायबाय आरोना र' नै बिदिसो मोननो हादों ओमफ्राय बे सिङाव हाबब्ला जेबो देखायाखै आरोना नै बे सिङाव हाबबा जेबो देखायाखै नट एभेलेबोलसो देखायदों पेजखौहाय बिथांमोना दानखोना माखौ बेखौथ' बुंनो हाला ओमफ्राय बेखौ साननानै नायोब्ला बिथां बै कमेन्टफ्रावबो हाबनानै नायदों आं बेखौ नायोब्ला फेक बायदि मोनदों आरोना ब'यसखौ हमजायाखै बायदि मोनदों ओमफ्राय बे खोथाया हमजादों हमजाया बेखौथ' कनफार्म होननो हाला आरोना हमजायाखैबो होननो हाला हमजादोंबो होननो हाला ओमफ्राय नोंथांमोना मोनथियोब्ला कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबा जाबाय आरोना जाय ब'यसनि गामि खाथिनि एबा गामिसेनि नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सनि गेजेरजों बेनो आरोना नैबे माबायानो होग्रोदों नोंथांमोनाबो सार्च खालामना नायबा दा नुनो हानाय नंला आरोना आङो दसे उनाव नुवाखै बेखौ एसे सिगाङाव नुबाय ओमफ्राय दसे उनाव नुवासै आरोना ओमफ्राय जोंनि बर' निउसआबो बेनिफ्रायनो लाना होदों आरोना बे निउसखौहाय ब'यसखौ हमजाबाय होननानै ओमफ्राय भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर